Good afternoon, guys. Welcome back to my channel. So, लोगोफोर आङो अनलाइन शपिं खालामदोंमोन एक्सपिरियेन्सखौ लानो थाखाय एसे स' फाइनाली दिनै जाय मा सफैबाय आङो मा आनबक्सिं खालामनो नागिरदों लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै बेनो जाबाय फार्सेस आंनि मा बुस्थु नायलांबानो जाबाय अके लेट्स गो बेनो नै दसे फिटिं खालामनायसै लोगोफोर नायदो माबायदि नुखो लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनि लोगो नोंथांमोन स' थेंक इउ स' माच लोगो नोंथांमोन थेंक्स फर वाचिं बाय बाय